खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव एसबीआई बेंक एकाउन्ट सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोदान नियम। 1 अक्ट'बर खालारनिफ्राय रां बख'नायनि गोदान नेमखान्थिया साफ्रोम एसबीआई एकाउन्ट सालायग्रा कास्टमारफोरनि थाखाय गोहोम गोग्लैगोन, जेराव स्टेट बेंक अफ इन्डिया एसबीआई आ बेसिक सेभिंस बैंक डिप'जिट थामहिनबा BSBD एकाउन्ट सालायग्रा कास्टमारफोरनि रां बख'नाय कैश उइथड्रल बिथिङाव मोनसे गोदान नियम फोसावदों। बेंकनि मोनसे रायजोआरि नटिसनि बायदिब्ला मिथिनो मोननाय जादों, बे गोदान नियमखौ फैगौ 1 अक्ट'बर 2026 खालारनिफ्राय खालामनाय जागोन। बे गोदान बिथोन बायदिब्ला ब्रान्सनि गेजेरजों खुलिनाय बेंक एकाउन्टनिफ्राय मोनसे दानाव एबा दान मोनसेयाव गासै खेबब्रै रां बख'नाया फ्रि थागोन, नाथाय दान मोनसेयाव खेबब्रैनि बांसिन रां बख'योब्ला मोनफ्रोम बारनि बख'नायाव 15 रां लोगोसे GST मासुल होनांगोन। फारसेथिं बेंकआ रोखा खालामना होदों दि डिजिटेल ट्रेन्जेक्शननि सायाव जेबो सीमा बा मासुल थानाय नङा, बेयो सिगांनि बादिनो गासैबो फ्रि थागोन। बेंकआ कास्टमारफोरखौ बे गोदान नियमनि सायाव नोजोर लाखिनो खावलायहरदों। गोबां समफोरावनो हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो माब्लाबा हाग्रानि मैदेरा सुबुं थानाय ओनसोल एबा एरियायाव फैनानै सुबुंफोरनि न'-बां खहा खालामनाय, माब्लाबा बारि बागान, आबाद फोथार खहा खालामलांनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो माब्लाबा सुबुंफोरनि जिउ खहा खालामलांनाय बायदि बायदि जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। थांनाय हराव 2 नं पुब सान्तिपुर दारांगाफारनि अनजालि मण्डल मुंनि सासे आइजोखौ हाग्रानि मैदेरा गाथारनानै जिउ फोजोबो। बे जाथाया ओनसोलाव दुखुनि थासारि लाबोदों। बावैसो सान सिगां गेदेमा रन्जन दैमारिया गोबाव समनि उनाव जेलनिफ्राय 30 सान पेर'लाव बेल मोननानै न' फारसे फैनो खाबु मोनदोंमोन, जेराव बिथाङा गावनि आंगो नखर उदालगुरियाव 30 साननि थाखाय पेर'लाव उदां जानानै फैदोंमोन। एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया नाथाय बिथाङा माब्ला जेलनिफ्राय उदां जानानै फैथारनो खाबु मोनगोन, बेयो बयनिबो गोसोआव दं, जेराव गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव, नखरनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनथारनांगोन। जेरैखि जाया थाबैनो बिथां गेदेमाया जोंनि गेजेराव उदां जानानै फैथारनो खाबु मोनो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। आसा खालामो आरोबाव फिन इसोरनि अननायाव बिथां गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव थाबैनो बेल मोननो हायो। चिरां जिल्लायाव फिन आरोबाव बिहामजो गोमानाय जाथाय। थांनाय 17 खालारनिफ्राय बहाबा गोमानानै दं। बिकास नार्जारिनि बिसि माधुस्मिता नार्जारिया फिसाय आरो फिसा दंमोन। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं थालिरबारि गामियाव बे जाथाया सोमजिदों। दालिगाव बेंकआव थांनो फिसायखौ फोलाना बहाबा खारखोमालाङो माधुस्मिता नार्जारिया। मख'नो गोनांदि माधुस्मिता नार्जारिया 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला थासेयावबो नखर गारनानै खारो। अब्लाबो जेरावखि थाया फैफिननो थाखाय फिसाया खावलायदों आरो बिहाव बोदसे नार्जारिया लोगोसे बहाबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो खावलायदों। बेनिखायनो नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला 9365003773 नङाब्ला 9957482152 फन नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमायाव फरायसाफोरनि धरना हाबाफारि लादों। सा 20 फोरोंगिरिफोरखौ सुबुं सानखो 2027 सेन्सासआव थिसननायनि उनाव बेंटल फरायसालिमायाव लाथिख' जादोंसै फोरोंगिरिफ्रा। 28 जन फोरोंगिरिफोरनि गेजेराव सा 20 जन फोरोंगिरिफोरखौ सेन्सासनि थाखाय बायजोआव हरनायनि जाहोनाव फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल HS फरायसालियाव गासै सा 28 फोरोंगिरिफोरनि गेजेराव सा 20 जनखौ इं 2027 मायथाइनि सेन्सासनि थाखाय बायजोआव दैथायहरनायनि जाहोनाव फरायसाफोरा गोबां जेंनाजों आथिखालाव मोगा-मोगि जानांदों। बे जाथायखौ खौरां मोननानै चिरां जिल्ला एबसुनि मावथिजों लोगोसे बेंटल दख'रा एबसु, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर, चिरां जिल्ला सानथालि फरायसा आफादनि बिबानगिरिफोर आरो चिरां जिल्ला आक्रासु फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा नायदिंहैनानै फोरोंगिरिफोरखौ सप्तासेनि गेजेरावनो मोनफिननांगौ होननानै दाबि दैखाङो आरो जुदि सप्तासेनि गेजेराव मोनफिना अब्ला गोख्रोङै सोमावसारनाय जागोन होननानै हुमखि होयो
मोनब्रै आफादफोरा नलबारि मेडिकेल कलेजाव MBBS फरायफुबाय थानाय बाक्सा जिल्ला सिंनि मटनगुरि बियाबनि काउरपारा गामिनि बाहिदा कानामनो 2 लाख राङारि अनसुंथाइ होदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। दिनै लाइमोन BPFनि मोनसे हान्जाया BTCनि चिफ हाग्रामा महिलारि हरनाय 2 लाख रांखौ BPFनि लाइमोन दैदेनगिरिफोर रिन्जय बर', प्रहलाद नार्जारि आरो बेबायदिनो कास्टम बसुमतारि मोना बाहागो लानानै गथायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।